channel आङो दा दंफैयो शिलंनि मातिलां पार्क लोगोफोर ओमफ्राय आङो दा बेखौ एसे देखायनोसै ओमफ्राय जोङो माने सेरापुन्जियाव जेबो नायनो हायासै नालाय गासिबो माने फगजोंनो होथेजोबनाय ओमफ्राय जोङो दा बावहाय माने शिलंआवनो एसे दिनैहाय लकेलावहाय माने नायनोसै आरो जायगाफोरखौ ओमफ्राय हौरैजाय दङ माखासेफ्रा ओमफ्राय आं ओरै भिडिअ खालामनो फैदों आरो बायद'मोनहा हौरै दङ ओमफ्राय आङो दा बै फार्स्ट लामानिफ्राय एसे देखायनोसै लोगोफोर थ' बिदिबा नायहैनोसै हौरैजाय एन्ट्रि गेट ओमफ्राय आं भिडिअ लाबोनो रोङासै हौरैजायहाय ओमफ्राय ओरैजाय फैनांगौ आरो ओमफ्राय हौरैजायहाय कार पार्किं दङ आरो ओमफ्राय दा आङो हौरै देखायलायासै ओमफ्राय दा बिदिनो आं एसे एसे देखायनोसै ओरैजाय नै भिउआ बिराद मोजांनो नै नायदो नै लोगोफोर ओरैजाय लोगोफोर दाथ' माने सामार भेकेसन टाइम ओमफ्राय बिदिनो माने गथ'फोरखौ बिदिनो बेरायनो लाबोबा माने बेफोराव लाबोनो हागोन आरो बिराद मोजांनो मोनसे बेबो माने गथ'फोरनि थाखाय मोनसे एक्टिभिटि मोनो नैबेलाय ओरैजाय बिराद बिउटिफुल आरो जायगाया अखाबो माने फ्रि फ्रि हादों नालाय बिरादनो ओमफ्राय बिनि थाखायनो भिडिअफ्राबो मोजां लानो हाया आङो दा एसे थाबायनानै देखायनोसै ओरैजाय आरो एमिउजमेन्ट पार्क आरो ओरैजाय दा आङो थांनोसै हौरैजाय ओमफ्राय वाटारफल्सबो दङ हौरैजाय अखा हादों लोगोफोर साथाया आंना लामायाव दोनबोफ्रांबाय नै बिबारा बावहाय आयौ बेवहाय जि मोजां नै बिबारा बेवहायबो जि मोजां माने हानानै खालामदों आरो गलनो बिउटिफुल ओमफ्राय ओरै स्टेप दङ दा आङो वाटारफलथिंजाय थांसिगोन वाटारफल्स थिंजाय बेखौ एसे देखायहैनोसै अखा हादों लोगोफोर साथाया आंना नैबाव थालांदों साथा लानांसिगोन नै ओरैजाय ब्रिज दङ आरो नैबाव ब्रिजबो बानायदों बेम्बुनि आरो ओरैजाय नै नाथाय आं दा थाबायथ'ला माने अखा हानाय बोथोर ना बोरैबा ख्रुब थांजानो गिदों आङो ओमफ्राय हौरै गथ'फ्रा नै गेलेगासिनो आरो ओरैजाय ओरैनो बेबो मोनसे बिराद मोजां माने बिउटिफुल माने जायगाया लोगोफोर नायदो नै पार्कआ ओरैजाय नै बाव जिरायनोबो मोजांथार जायगाया वाटरफल किस तरफ जाता है इस तरफ ना थैंक यू लोगोफोर सरि आंनि साथाया बैनाव नांबाय बेस्रा लोगोफोर आङो दा वाटारफलाव थांनोसै ओरैजाय दिगदार लंपेन्टआबो सिजोबो गुबाय थायो थनबाबो नै बेनो जादों वाटारफल्स लामायाव बेनो बैनि बायद'मोनहा बैनो दादामोनहा बेबि दं आरो बिसिना हनै बेखौ लानांसिगोन बेनो जादों मोनसे वाटारफल आं गाहायाव थाङाखै नै बिराद मानसि वाव बेनो आरो लोगोफोर जों दा गाहायाव थांनोसै ओमफ्राय स्टेप दङ ना रिस्किनो ओरैजाय नै
लोगोफोर ओरै फारसे साथा हमदों अखाबो हादों माने अब्लाबो देखायबाय नोंसोरनो ओरैहाय amusement parkजों हाबदों बिनि थाखायनो जोङो हौरै थांनो हाया ओमफ्राय बैसोरना जोंनिथिं फैनो हाया